24 घन्टा उन्दुना थायो मोनसे गामियाव सुबुंफोरा। उन्दुनाया जेंनायाव खोख्लैदों मोनसे गामिनि सुबुंफोरखौ। उन्दुनायावनो गबनांदों गामिनि गासै रायजोफोरा। उन्दुनायजोंनो गोबां सुबुंफोरा बे गामियाव जिउबो गोमाबाय। बे गामिया काजाखस्तान हादराव दङ। गामिनि मुङानो जादों खालासी। बे गामियाव मानसिफोरा 6 सानसिम उन्दुना थायो। मिथिनाय बादिब्ला बिसोरनि बेबादि उन्दुना थानाया मोनसे बेराम। बे बेरामाव गोग्लैनाय सुबुङा जोबोद सांग्रां जानांगौ जायो। नाथाय उन्दुनायनिफ्राय गावखौ सांग्रां खालामनो थाखाय थाबायब्लाबो हमथाना लाखिनो हाया जायो आरो गोथौ उन्दुलाङो। उन्दुनायनिफ्राय फिन सिखारफिनोब्ला गासैबो उन्दुनायनि सिगां गाव मावनायखौ बावफिनलांजोबो। गोबां नायबिजिरगिरिफोरानो बे गामियाव फैनानै उन्दुनायनि जेंनाखौ नायबिजिरफैबाय। नाथाय दिनैसिम बेनिफ्राय बारग'नायनि जेबो राहा लामा मोनाखै। काजाखस्ताननि सरकारा फोरमायदों दि बे ओनसोलनि दैयाव कार्बन मन अक्साइड थानायनि जाहोनाव बेबादि सोमोनांथाव बेरामा सोमजिदों। 100निबो बारा बे गामिनि नखरफोरा बे गामिखौ गारनानै खारबाय। नायबिजिरनानै बे बेराम सोमजिनायनि जाहोनखौ मोननाय जादों। बे गामिनि दैयाव कार्बन मन अक्साइड गलायथाय मोननाय जादों, जायनाखि सरासनस्रा कार्बन मन अक्साइडनिफ्राय 10 गुन गोहो गोरासिन। नाथाय गोबां नायबिजिरगिरिफोरानो बे जाहोनखौ सन्देह खालामदों एबा फोथायाखै। सासे नायबिजिरगिरिया बुंदों दि कार्बन मन अक्साइडआ बेनि गुबै जाहोन नङा। दै सिङाव थानाय बाहायजायै इउरेनियाम खनिनिफ्राय ओंखारनाय केमिकेलासो बेखौ सोमजिहोदों। दा खालासी गामियाव गासै 120 नखरफोरा रायजो जायो आरो बिसोरो सरासनस्रा सुबुंफोर उन्दुनाय बादिनो उन्दुयो। 24 घन्टा उन्दुना थायो मोनसे गामियाव सुबुंफोरा। उन्दुनाया जेंनायाव खोख्लैदों मोनसे गामिनि सुबुंफोरखौ। उन्दुनायावनो गबनांदों गामिनि गासै रायजोफोरा। उन्दुनायजोंनो गोबां सुबुंफोरा बे गामियाव जिउबो गोमाबाय। बे गामिया काजाखस्तान हादराव दङ। गामिनि मुङानो जादों खालासी। बे गामियाव मानसिफोरा 6 सानसिम उन्दुना थायो। मिथिनाय बादिब्ला बिसोरनि बेबादि उन्दुना थानाया मोनसे बेराम। बे बेरामाव गोग्लैनाय सुबुङा जोबोद सांग्रां जानांगौ जायो। नाथाय उन्दुनायनिफ्राय गावखौ सांग्रां खालामनो थाखाय थाबायब्लाबो हमथाना लाखिनो हाया जायो आरो गोथौ उन्दुलाङो। उन्दुनायनिफ्राय फिन सिखारफिनोब्ला गासैबो उन्दुनायनि सिगां गाव मावनायखौ बावफिनलांजोबो। गोबां नायबिजिरगिरिफोरानो बे गामियाव फैनानै उन्दुनायनि जेंनाखौ नायबिजिरफैबाय। नाथाय दिनैसिम बेनिफ्राय बारग'नायनि जेबो राहा लामा मोनाखै। काजाखस्ताननि सरकारा फोरमायदों दि बे ओनसोलनि दैयाव कार्बन मन अक्साइड थानायनि जाहोनाव बेबादि सोमोनांथाव बेरामा सोमजिदों। 100निबो बारा बे गामिनि नखरफोरा बे गामिखौ गारनानै खारबाय। नायबिजिरनानै बे बेराम सोमजिनायनि जाहोनखौ मोननाय जादों। बे गामिनि दैयाव कार्बन मन अक्साइड गलायथाय मोननाय जादों, जायनाखि सरासनस्रा कार्बन मन अक्साइडनिफ्राय 10 गुन गोहो गोरासिन। नाथाय गोबां नायबिजिरगिरिफोरानो बे जाहोनखौ सन्देह खालामदों एबा फोथायाखै। सासे नायबिजिरगिरिया बुंदों दि कार्बन मन अक्साइडआ बेनि गुबै जाहोन नङा। दै सिङाव थानाय बाहायजायै इउरेनियाम खनिनिफ्राय ओंखारनाय केमिकेलासो बेखौ सोमजिहोदों। दा खालासी गामियाव गासै 120 नखरफोरा रायजो जायो आरो बिसोरो सरासनस्रा सुबुंफोर उन्दुनाय बादिनो उन्दुयो। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावदै सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974 030 738।